15 अगस्त स्वतंत्रता दिन जो हमारा है, उसके तहत जो तैयारियां हमारी गोसाईगांव सब डिवीज़न में चल रही है पुलिस की, तो उसके तहत वीडीपी का आज मीटिंग बुलाया गया था। उस वीडीपी मीटिंग में हमने सारे वीडीपीज़ को अपडेट कर दिया है और प्लस एक सिक्योरिटी रिव्यू लिया है। एंड हर घर तिरंगा जो कैंपेन हमारा चल रहा है, उसके तहत भी हमने आज फ्लैग्स का डिस्ट्रीब्यूशन भी किया है। एंड सबको उसके पीछे का जो रीज़न है, उसके पीछे का जो महत्व है, वो हमने सबको आज समझाया है। एंड अभी कोकराझार पुलिस का काम पूरी तरीके से 15 अगस्त किस तरीके से बिना किसी इंसिडेंट के और शांति से पार पड़े, उसके लिए चल रहा है। बेसिकली ये हमारा सबका स्वतंत्रता दिन है और हमारे लिए बहुत फ़क्र की बात है और हमारा सबसे बड़ा त्यौहार है ये। तो इसको ज़्यादा से ज़्यादा लोगों ने अच्छी तरीके से सेलिब्रेट करना है। अपने घर के बाहर हमने हमारा देश का जो तिरंगा है, वो हमने लगाना है। एंड वो सिर्फ लगाना नहीं है, तो हमारे जो अगली अगली जनरेशन है, उनको भी उसका महत्व समझाना है। और जो हम, जैसे मैंने अंदर में बताया कि हम जो काम कर रहे हैं, जो भी अपना अपना फील्ड में जो कोई काम कर रहा है, तो अपने फील्ड में सबसे अच्छा काम करना ही सबसे बड़ी देश सेवा होती है। उस एंगल से देश सेवा हमने कंटिन्यू करती रहनी है। वो सिर्फ 5 या 6 दिन का, एक हफ्ते भर का कैंपेन ना होके ये सेलिब्रेशन हमारा कंटिन्यू चलते रहना चाहिए। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, UPSC, FSC, defence, railway, state, state insurance, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय इन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261339101536360। 70020261339101536360।